उदालगुरियाव बेदरनि गला होनानै गावनि आथिङाव गसंथानायनि मोजां बिदिन्थि होदों ज्योतिषप्रजित बसुमतारी मुंनि बिदा-फंबाय सानैया। सानसेयाव गासै 500 केजि बेदर फाननो हानाया बाखनायथाव। आंखाला जेराव बेयावनो सोरजिनो राहा लामाया बेरखांनायनि मोगथां नेरसोन दिन्थिदों ज्योतिषप्रजितआ। आंखालनि थाखाय सोलोंथाइ लानो नागारनो गोनां जानाय ज्योतिष बसुमतारीया नाजानायनि गेजेरजों दिनै रांखावरि बिथिङाव सासे गोख्रों सुबुं। मेट्रिक उथ्रिसारना टंला पायनियार एकाडेमियाव 11 थाखोआव मुं थिसननाय प्रजित बसुमतारीयाबो बिदानि खस्थ'खौ नुनानै फरायसालि जोबखांनायजों लोगोसे सान-हर बिदाजों बेदर फानना न'खरखौ गोख्रों खालामनायाव हेफाजाब होनाया बाखनायथाव। गोजान जायगायाव थाङालासिनो गावनि जायगायावनो बायदि खामानि मावना गाव सुंथा जानायजों लोगोसे न'खरखौबो गोख्रों खालामनो हायो होनना बुंदों ज्योतिष बसुमतारीया। उदालगुरि सोहोरनि गलमा सारियालिनि सेराव तामुलपुर उदालगुरि राजा लामायाव बसुमतारी मिट शप मुंनि बेदर फाननाय खुलि फसंनानै रांखान्थि बिथिङाव गोख्रों जानायनि गोथां बिदिन्थि होदों बिदा-फंबाय सानैया। 1994 मायथाइयाव हरिसिङानि समावफारियाव जोनोम मोननाय ज्योतिष बसुमतारीया न'खरनि रांखान्थि आंखाल थासारिनि थाखाय गोसो थासेयावबो गोजौ सोलोंथाइ लानो हायै मेट्रिक उथ्रिसार जानो हानाय ज्योतिष बसुमतारीया गामियावनो गिबियै 2012 मायथाइनिफ्रायनो ब्रयलार दाउनि बेदर फाननायखौ जागायनानै दिनैनि समाव सासे राफोद ब्रयलार फालांगियारि। गुबुन गुबुन जायगायाव ब्रयलार दाउनि फायखारि बेसेनाव दैथायनायजों लोगोसे उदालगुरि सोहोराव गावजों लोगोसे 7 बेदर फाननो मानसि लाखिना फुंनि 5 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिम खमैबो 400 निफ्राय 500 केजि सानफ्रोमबो ब्रयलार बेदर सेलिं खालामबोदों। ब्रयलार, लकेल दाउ, हांसो आरो खासि बोरमानि बेदर फाननानैनो दिनै गावनो गंनै साखा खफ्रि गारिनि बिगोमा जानो हानाया गोग्गानाय लाबोदों। बोरमाया सानफ्रोमबो 2 बेदर फाननो हायो। माब्लाबा पार्टि, गोथार जुलि बायदि हाबाफारिनि थाखायबो बेदर अर्डार लायो अनसायगिरिफ्रा। उदालगुरियावनो दिनै बसुमतारी मिट शप गलाया बयजोंबो गोग्गो बेदर मोननायनि खुलि महरै मुं खामायनो हानाया बाखनायथाव। मख'नो गोनां बाथ्राया जाबाय बाजारनिख्रुइबो एसे बेसेनाव गोग्गो दाउ, खासि, बोरमा बेदरफोरखौ रायजोनो जाहोनो हानाया बाखनायजाथाव। हाबा, सारादु बायदि फोरबोनि थाखाय बेदर नांगौब्ला फननि गेजेरजोंबो सुलाद लानो हायो आरो हम डेलिभारिनि राहाखौ खालामना होनाय जायो होनना फोरमायो बसुमतारी मिट शप मिरुनि बिगोमा ज्योतिष बसुमतारी आरो प्रजित बसुमतारीया। गिबिसिनावनो नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आं बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ साबायखर होदोङो आंनि दखानसिम दिनै फैनानै आंनि बिजनेसखौ हाइलाइट खालामनायनि थाखाय गिबिसिनावनो नोंथांमोनखौ आरो फिन बरायना लानाय जाबावबाय। आंनि मुङा ज्योतिष बसुमतारी, जायगा हरिसिङा सुमुवापारा। आंनि मुङा प्रजित बसुमतारी। न'आव सोर सोर दं? न'आव जोङो 7 दोङो। आंनि बिमा आरो आंनि हिन्जाव आरो गथ' आरो फंबाय आरो आं। माब्लानिफ्राय दानजेनामोन दाउ? आङो दाउ दाननायनि आंनि जागायजेननाय समा जाबाय 2012 मायथाइनिफ्राय आरो दिनैसिम। आङो जेब्ला 12 मायथाइयाव जागायजेनदोंमोन बे जाबाय आंनि आंगो गामि, आंनि न'निफ्रायनो आरो बेनिफ्राय जोंनि हरिसिङा दैलि मार्केट आरो उइकलि मार्केटआव आङो बे खामानिखौ जागायजेनबोदों आरो। फरायनाया आङो LP-खौ गामिनि स्कुलावनो फरायदों, बेनिफ्राय 11 हालागै जोंनि हरिसिङा हायार सेकेन्डारि स्कुलाव, हरिसिङा हायार सेकेन्डारिनिफ्रायनो खालामनाय। बेबायदि थांखि दङमोन, नाथाय आंनि माखासे न'खरनि जारिमिन होननानै आं बुंनांसिगोन। न'खरनि जिथु गाज्रि हालोद, बेनि थाखायनो आङो माने बेबायदि गोजौ थाखोआलागै इस्सा दंमोनब्लाबो, नाजादोंबाबो, सानदोंमोनब्लाबो बेबायदि थांनो हायाखिसै आरो दिनै नैबे आंनि मावनायावनो आङो नांथानानै थानाय जाबाय आरो। बेसेबां बोसोर जाखो दिनैसिम जेनेबा? आं बे खामानिखौ मावनाया दिनै 12 बोसोर। 12 बोसोर थानानै उदालगुरियाव माब्लानिफ्राय फैया? उदालगुरि आङो बे जायगायाव बे सोलिबाय थानाय 2024 आगस्ट मान्थनिफ्राय आङो बेयाव स्टार्ट खालामनाय जाबाय आरो। रायजो राजानि अनसुंथाया माबायदि जायो? आङो साबायखर होनो नांगोन जोंनि उदालगुरि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ। दिनै आंनि दखानाव गोबाङानो बेबायदि बेदर बेबायदि लांनो फैगासिनो
आरो फैदों आङो दिनै बिथांमोननि अनसायनायखौ गोबां मोनदों आरो दिनै आङो 1.5निफ्राय 2.5 कुइन्टेलालागि गासै बेदरखौ लायोब्ला आं बेबायदि बेदर आं फानगासिनो दोङो आरो बयलार हिसाबै हलसेल गथाखौ लायोब्ला फ्राय 5-6 कुइन्टेलनि आं बेबायदि दैलि फानबाय थानाय जादों आरो ओमफ्राय हमनानै ला ब्रयलारखौ मा पार केजि बेसेबां फानो काटिं गोदानाय हिसाबै 300 थाखा पार केजि फाननाय जायो ओमफ्राय बोरमाखौ 700 बेनिफ्राय लकेल दाउखौ 450 बेनिफ्राय बयलारा मोनसे लिमिट रेट थाया आप एन्ड डाउन जाबाय थायो ओमफ्राय हांसोखौबो 500निफ्राय 600 बेबायदि फाननाय जादों फारौहाबो बेबायदि गिदिर फिसा वेटखौ नायनानै जायो दामा बेबायदि फाननाय जायो आरो माबाफोर जुदि फोरबोफोर जायोबा हाबाफोर जायोबा बिदि माने बेदर अर्डार रायजो राजानिसिम बेखौ खावलायनो आं इच्छा खालामदों नोंथांमोना बिनि सुबिदाखौ मोननो हागोन आंनिफ्राय जुदिहे ख्रिस्टमास बा मागो फोरबो बा बैसाग बेबायदिनो सोरनिबा न'खराव गोथार जुलिनि बा गुबुन गुबुन बार्थडे गुबुन गुबुन पार्टिफोर जायो नोंथांमोना बेफोरनि समायावबो जुदि आंनि बसुमतारी मिट शपनिफ्राय बेदर मोननो इच्छा खालामोब्ला नोंथांमोना मोननो हागोन आरो आङो सानफ्रोमबो नोंथांमोननो लागै मोखांजों मोखां रायज्लायनायनि गेजेरजों गाहाय बेसेनावनो होनो थाखाय आं सानफ्रोमबो रेडि जानानै दोङो लकेसन आंनि बे दखाननि जायगाया जाबाय टंला रड गलमा सक बेनिफ्राय जुदि हम डेलिभारि सिस्टेम हम डेलिभारिबो नोंथांमोना मोननो हागोन एभेलेबल दिनै बिदा फंबाय लोगो जानानै माबायदि बिजनेस स्टार्ट खालामबाय थादों जों बिदा बिफं दिनै खामानिखौ मावनानै जोंहा गोजोननाय दोङो रंजानाय दोङो आरो जों दिनै बिदा फं लोगोसे मावनायखायसो जों जौगादों होननानै आं सानो आरो आं बेखौ बांसिन नोजोर बोयो मोस्रोमखौ लानानै मोस्रोमा माब्लाबाबो गावनि दोलोखौ सेफायनो इच्छा खालामा आरो आं बेखौनो हदायबो नोजोर लाखिबाय थायो जों जेब्ला खौसेथियै जोङो मावगोन जोंनि मावनाया सानफ्रोमबो गोजौथिं आवगायलांगोन आं बेखौनो सानो आरो रायजो राजाफोराबो बेखौनो सानफ्रोमबो साननांगौ जे दोलोहै मावोब्ला जोङो बोलोखौ मोननो हायो नोंथांमोननिसिम आं बेखौनो मिथिहोनाय थाबाय